प्रमद बर'ह हाग्रामा महिलारि सारा बेसेबां खामायखो मास मोनसेयाव दरमाया बेसेबां 50 निफ्राय 60,000 हाग्रामा महिलारिर फरिसेले কি আছে এই নীলা সকলক মই কৈছো আপোনালোকৰ লাজ নালাগে BPPB बड'लेण्ड बर' पिपल्स पार्टी बे राजखान्थि दोलोखौ दिनै दानाय जादों BTC बिटिआरआव आलादा एसटिनि जायगा दं नाथाय जेनेरेल मानसिफ्रा MCLA निफ्राय MLA निफ्राय MP निफ्राय माने जेनेरेल बानायनो थांगासिनो दं BTC बिटिआरनि बाउन्डारियाव एसटिनि जायगा आलादा खथा दं बे आलादा खथायावनो माने जेनेरेल मानसिफ्रा MCLA निफ्राय MLA निफ्राय MP निफ्राय जायगा सेनो थांदों प्रमद बर'ह हाग्रामा महिलारि सारा बेसेबां खामायखो मास मोनसेयाव दरमाया बेसेबां 50 निफ्राय 60,000 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव बेसेबां हा हु बायनो हागोन न' बां लुनो हागोन दामि दामि गारि गुरा बायनो हागोन प्रमद बर'ह सारा 5 बोसोराव बेसेबां थाखा आर्जिनो हागोन थाखो न' लुनो हागोन ना हा हु बायनो हागोन ना दामि दामि गारि गुरा बायनो हागोन 50 निफ्राय 60,000 ल' दरमाया नों आरो आं रायजो राजाफ्रा दिनैनि समाव थन्न हिसाब खालायनो गोनां जानानै फैबाय बिनि थाखायनो लिडार जा थाखा फैसा खामाय न' बां लु जोंनि बर'नि सभाबा नै बेबायदि दैदेनगिरिफोरनि सभाबा बेबायदि जानो थांगासिनो दं बिनि थाखायनो BPF इउपिपिएलखौ दोनथ'नानै APB हान्जाखौ देरहासार खालाम रायजो राजाफोर আমাৰ যি ভুল হৈ গ'ল আপোনালোকে আমাক ক্ষমা কৰক আমি কাম কৰিম আপোনালোকৰ মাজত আমি আৰু যাম তেওঁ কৈছে কোনো শক্তিয়ে গুছাব নোৱাৰে মাটি বিক্ৰী কৰি হেলিকপ্টাৰ ভাড়া কৰিছে নিৰ্বাচনী প্ৰচাৰৰ বাবে হাগ্ৰামা মহিলাৰিতকৈ ধনী হাগ্ৰামাৰ পত্নী অৱশ্যে শিক্ষাগত অৰ্হতাৰ দিশৰ পৰা দুয়োৰে অৰ্হতা একেই প্ৰমোদ বড়ো আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী দুয়োজনেই উচ্চতৰ মাধ্যমিক উত্তীৰ্ণ নিৰ্বাচনী বতাহ আৰম্ভ হোৱাৰ পাছত এতিয়া অহা 22 ছেপ্টেম্বৰৰ দিনটোৰ ওপৰত সকলোৰে দৃষ্টি নিবদ্ধ হৈ আছে ভিডিঅ'नि फुटिसाव खोनाखाबाय प्रमद बर'ह सारखौ बुंनो ना हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा बेसेबां खामायखो प्रमद बर'ह सारा 5 बोसोराव बेसेबां खामायखो सोरखौ मा बुंनो खोब बारा मास मोनसेयाव 50,000 निफ्राय 60,000 दरमा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'ह 15 बोसोराव मास मोनसेयाव 60,000 खरि हमोबा 15 बोसोराव गंबैसे गारि बायनो हायो आरो बिसि बुरजा हा बायनो हायो आरो माबायदि समायना रमायना न' बां गारि गुरा लानो हायो बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि समाव थन्न हिसाब खालायनाया बायद'था आरो 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारखौ 15 बोसोरखौ दोनथ'नानै 5 बोसोराव प्रमद बर'आ बेसेबां खामायखो मास मोनसेयाव 60,000 खरि हमोबाबो 60,000 खौ हिसाब खालायनानै 5 बोसोराव बेसेबां थाखा जायो खैथाला न' लुनो हायो आरो गंबैसे गारि गुरा बायनो हायो आरो समायना रमायना गाननाय जोमनाय सना आरो पार्सनेलि गावनि जाथि खुरमाफोरनो हेफाजाब मदद हरनाया बे आलादा दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव लिडार जा जायफोर BTC बिटिआरनि गोहो खुंथायाव जाय सरकारा फैया मानो लिडार जा आरो सम्पति खामाय नाथाय साफ्रोमबो बर' लिडारफ्रा आन्दालनजों फैनाय BTC बिटिआरनि लिडारफोरखौ मेगन सागोना साया फिसा काउन्सिलानो खौथि 5 बोसोराव 15 बोसोराव जोबोद सम्पति खामायबाय थाखा फैसा आर्जिनो हाबाय हा हु खामायनो हाबाय गुबुन जायगायावबो हा बायनानै न' लुनो हाबाय अब्ला सोरबा कंग्रेसनि लिडार सोरबा BJPनि लिडारा मानो मेगन साया जायफोर आसामाव सोरबा कंग्रेसनि सोरबा BJPनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'ह सार हाग्रामा महिलारि सार सोरबा हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि सोरबा प्रमद बर'ह सारनि आगदा आखि सोरबा आसामाव थानाय दैदेनगिरिफ्रा बेबायदि थाखा फैसा आर्जिनो हायाखैबो जानो हागौ बिनि थाखायनो BTC बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ मेगन सायो नङा होमबा बयबो समानै राननानै जानो गोसो जादोंबा साफ्रोमबो BTC बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा 5 बोसोरल' सानसो सोरबा प्रमद बर'बाबो 5 बोसोर सोरबा गुबुनबाबो 5 बोसोर 5 बोसोराव सेन्स खालायबाय था सोरबा MLAयानो जा सोरबा MCLAयानो जा जायबायदि दैदेनगिरिफ्रा नुवा नुस्लाबा अबे जायगायाव प्रमद बर'आ हा बायखो अबे जायगायाव हाग्रामा महिलारि सारा हा बायखो हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि अबे जायगायाव हा बायखो
प्रमद बर' सारनि आगदा आखि बबे जायगायाव हा हुबायखो आरो माबायदि दामि दामि गारि गुरा बायखो हिसाब खालाय प्रमद बर' सारनि दरमाया 5 बोसोराव बेसेबां जायो आरो 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारनि दरमाया बेसेबां जायो सोरबा हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि थाग्रा सोरबा प्रमद बर' सारनि आगदा आखि थाग्रा बिसोरखौ बुंनानै जेबो लाब गैया जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा कौटि कौटि थाखा खामायदों बिनि थाखायनो आं जाय मानसिफ्रा आन्दलननिफ्रायनो रायजो राजाफोरनि दुखिया न'खराव ओंखाम जानानै फैनाय दुखिया न'खराव दै लोंनानै फैनाय दुखिया न'खरनि रायजो राजाफ्रा आन्दलन खालामनायाव बांसिनै हेफाजाब मदद होबोनाय हिसाबै सोरखौ हेफाजाब मदद होनांगौ BPF ना UPPL ना कंग्रेस ना BJP जाय प्रमद बर' सारखौ आसि थुवाब थुवाब हाग्रामा महिलारि सारखौ आसि थुवाब थुवाब BJP खौ आसि थुवाब थुवाब जाय दैदेनगिरिया बाथ्रा बुंग्रा दिनै कंग्रेसनिफ्राय प्रमद बर' सारखौ हेफाजाब मदद होनाया बे जोबोद बाख्नायथाव नङा होमबा आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै लानो नागिरदों जे जेब्ला जोङो अपोजिशनाव थायो अपोजिशननिखौ जोङो बुंनो गोनां जायो बे हिसाबै बुंनाय जादोंमोन बैफोरखौ नोंथांमोनहा गोसोआव दालासै अननानै क्षमा होदो दा दिनै आङो कंग्रेस नागारनानै UPPL आव फैबाय नाथाय जाय दैदेनगिरिफोरनि माखासे सभाब लिडार जाबानो गावनि दरमानि बाय डाबल लिडार जाबानो खामायनो हायोबा सोरखौबा जोथोमनानै सोरखौबा दम होनानै सोरखौबा सिगु सिगु खालायनानै गादियाव फैनो मानो नाजाया जानो नाजागोन दिनैनि समाव BTC BTRनि मानो लिडार जानो लुगैया मानो लिडार जानो लुगैया जायफोर आसामखौ दैदेनदों बे आसामखौ दैदेनग्रा लिडारफ्रानो सोरबा प्रमद बर' सार बायदि खामायनो हायाखै 5 बोसोराव 15 बोसोराव सोरबा आसामनि दैदेनगिरिफ्रा खामायनो हायाखै हाग्रामा महिलारि सार बायदि मानो मेगन साया जानो आरो दिनैनि सानावनो BTC BTRनि बाहेरायाव कसारि अट'नमास काउन्सिलाव गोख्रों गोदान हान्जा पलिटिकेल हान्जा राजनितिक हान्जा जोनोम जादों 5 बोसोर कसारि अट'नमास काउन्सिलनि जायफोर बाउन्डारि जायाखै अबे अबे गामिया जाखो दिनैसिमबो डिक्लेयार खालामना होआखै नाथाय कसारि अट'नमास काउन्सिलनि जायफोर दैदेनगिरि जानानै दं 5 बोसोराव दरमा जागासिनो दं जाय दैदेनगिरिफ्रा दरमा जागासिनो दं जायफोर दरमा जादों बै दरमा जाग्रा मानसिफ्रा सोरबा रायजो राजाफोरनि खैफोद आफोदाव थाइसे थाखा बिथ'है मोननाय नङा नाथाय अबे अबे गामिया कसारि अट'नमास काउन्सिलाव BTRनि बाहेरायाव माखासे गामिखौ लामा दालां डेभेलप खालामनो थाखाय कसारि अट'नमास काउन्सिलखौ प्रमद बर'आ सान्थि शक्तिजों लाबोफादों दिनैबोथ' 5 बोसोरा जोबनानै थांबाय अबे अबे गामिया सियर जाखो नाथाय गोख्रों खामानि मावनो थाखाय दिनैनि सानावनो राजनितिक हान्जा गोदान हान्जा जोनोम जायो बाउन्डारियानो थिग जायाखै बाउन्डारि थिग जायैनि सिगांनो जायफ्रा बे 5 बोसोराव 40,000निफ्राय 50,000 दरमा जागासिनो दं जायफोर 40,000निफ्राय 50,000सिम दरमा जादों बै दरमा जाग्रा मानसिफोरनाव थाइसे थाखा बर' मानसिफोरा खैफोदाव मदद बिबा मोननाय नङा जोंनि बर' हारिनि जायफोर गोहो खुंथायाव दं लिडार जा आरो सम्पति खामाय थाखो थाखो न' लु गोसोबायदि हा बाय दामि दामि गारि गुरा ला आरो बिनि अनगा मा खामानि मावनो दिनैनि समाव प्रमद बर'आ दुखिया न'खराव सानसेयाव न'खर बैसिनाव हाबो हाग्रामा महिलारि सारा सानसेयाव दुखिया न'खराव गंबेसे न'खराव हाबनानै बेरायो नाथाय स्ट्रं खामानि मावनो थाखाय APB हान्जाया रायजो राजाफोरजों खैफोद आफोदाव खामानि मावनो थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव BPF UPPLनि गेजेराव जोनोम जानो गोनां जादों बिनि थाखायनो सोरबा BPF हान्जायाव भट होनो गोसोबा सोरबा UPPL हान्जायाव भट होनो गोसोबा जाय लिडारफ्रा 15 बोसोराव मा खामायनो हाखो 5 बोसोराव मा खामायनो हाखो बेखौ साननानै APB हान्जायाव भट होयोबा मा खामानि मावनो थाखाय देरहाजानो लुगैदों बयखौबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा हाग्रामा महिलारि सारा बेसेबां खामायखो प्रमद बर' सारा बेसेबां खामायखो थाखा फैसा खामायनायनि थाखायनो आसामनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा सोरबा कंग्रेस सोरबा BJPआ गुबुन गुबुन दोलोआ BTC BTRनि दैदेनगिरिफोरखौ मेगन सानानै सोर BTC BTRनि गादियाव जिरायनो नागिरदों
जायफ्रा एसटिनि जायगायावनो जेनेरेल मानसिफ्रा भट गेलेनो थांदों सोर दैदेनगिरिफ्रा आसि थुनानै बुंदों बे एसटिनि जायगायाव सोरबा जेनेरेल मानसिफ्रा मानो भट होनो थाखाय सोरबा MCLA जानो थाखाय आवगायबोदों MP MLA जों नुबोगासिनो दं जेनेरेल मानसिफ्रा एसटिनि जायगायाव मानो MCLA निफ्राय MLA निफ्राय MP निफ्राय BTC नि बाउन्डारियाव मानो एसटिनि जायगायाव MP बाबो MLA बाबो MCLA बाबो मानो जायगा सेनो थांदों सोरबा आसि थुनानै बुंदोंना खुलुमबाय नेसनेलसिम दिनै BTC नि बायजोआव 24 जिल्लाखौ लानानै जिल्लानि बांसिन बर' कसारिफोरखौ लानानै जोङो मोनसे बर'फोरनि गेजेरखान्थि दोलो दिनै दाफुंदों बिनि जोङो थांखियानो जाहैबाय बर'फोरनि राजखान्थियारिखौ जोङो गोजौ लांनांगौ आरो राजखान्थियारि महरै जोंनि बर'फ्रा सांग्रां नङा बेनि गेजेरजों जोङो BTC नि बायजोनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल फैगौ बिसायख'थियाव जोङो बाहागो लागोन बेखौ बिनि थाखाय जोङो साखाफारा जादों बेजों लोगोसे जोंनि BTC नि बायजोआव थानाय बर'फोरनि गावनि राव हारिमु थुनलाइ समाजारि बिथिङाव आरो रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय जोङो ज' खामानि मावनो थाखाय नैबे राजखान्थि दोलोखौ दानाय जादों आरो माखासे जोङो राजखान्थि जेंना दङ राजखान्थि भाबै बा राजखान्थि जेंनाखौ जोङो राजखान्थिजोंसो जोङो सुस्रांनो हायो बेनिखायनो जों आसा खालामदों नैबे राजखान्थि दोलो दानानै जोङो फैगौ बिसायख'थि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बाहागो लागोन आरो माखासे जेंनाखौ सुस्रांगोन BKWC नि बा BKWC नि गोबां जेंना दङ बे जेंना जेथोखौ जोङो आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनानै जोङो बोरैहाय सुफुंनो हायो बेखौ जोङो नाजागोन बेजों लोगोसे जोंनि BTC आव थानाय BTC नि बायजोनि जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो नागिरनाय बायदियै जाफोर खामानि मावनांगौमोन सरकारनिफ्राय जेरै जोङो अनसुंथाइ मोननांगौमोन बेखौ मोननाय जायाखै जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बेफोरखौ सुफुंनो हायाखै आरो बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय समफ्रावबो जेबो खालामनाय नङा जोङो नुहुराखै बेजों लोगोसे जोंनि BTC नि बायजोनि जा बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै 5 बोसोर बारनोसै दाबो भिलेज नटिफिकेसन आरो समस्तिखौ बा बियाबफोरखौ दाफुङाखै भटार लिस्टखौ थिग खालामाखै बिसायख'थिनि थाखाय थाम थिम खालामाखै बेफोरखौबो जों नारसिनगोन सरकारखौ आरो गोबां बिथिं दङ गोबां बिथिङाव जोङो खामानि मावनो दङ जोंनि बर' हारिनिनो माखासे मोनथाय राजखान्थि बिथिङावनो जा समाजारि बिथिङावनो जा गासैबो बिथिङाव जाहाथे जोङो बयबो समानै जौगाथाय मावनो हायो बा समानै जौगालांनो हायो बे थांखि आरो नोजोरजों खामानि मावनो थाखाय जोङो BTC नि बायजोआव बर' कसारिफोरनि गेजेराव BPP बर' पिपुल्स पार्टी बे राजखान्थि दोलोखौ दिनै दानाय जादों नोगोरमानि लास्ट गेट दिसपुर PWD अडिट'रियाम हलाव दिनै बे राजनिति दोलोखौ दानाय जादों गोजोन्थों